मिस सना मोसाहारि दिनैनि खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लानो आवगायबाय। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिसिम गुरैयै निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। खन्थाइनि मुं खोमसि हरनि आं मासे सांग्रिमा। जहाबनाय खोमसि हराव एम्फौ एनलानि गाबनायाव आं सिरि मोनखांदों। आंनि खोमाया थोंगोर जादों। सोरनिबा बाथ्राया खायसोनो जायगा आवग्रिफैदों। आं हमदां हाहां हायाहां हमनो हादों। जायखौ आं खोमसि हरनि समाव नुफा माफाबो नुनो मोनदों। आयै नों रायदावफैदोंना आंखौ? आं मानोबा सोरांनि गेजेराव बबि नों बुंलांनाय हारिनि गेजेराव खौसेथि सोमजिहोनो गोजोन लाबोनो नोंनि सिमांखौ आबुं खालामनो आं नाजासे नाजायोब्लाबो लोरबां जाबाय। मानोना बैसोर रोंखा राखासै आयै। बिसोर दा गथ' गोरलै बायदि बुजायजालिया। आंनि खाथियावबो रावबो साफिफैया आयै। आंनि बाथ्रा फंसे रावबो खोनासंलिया। मानोना बैसोर खोमा बेंगा बेंगिसै। मेगन थासेयावबो बिसोर नुवाखिसै नोंनि लेलाय लेलाय थैनायाव आरो आंनि होस्रिगाव होस्रिगाव गाबनायाव। बिसोरनि मेगनाव थरथिंसेबो मोदै गवासै। नोंनि फिसाज्लाफ्रा दा गाव गावनि खामानियावल' बेस्थ'सै आयै। हारिनि फारसे साननो सम गैया। हारिनि गेजेराव मेगन बेखेवना नायनो टाइम गैया। मुंख्लंफोरनि खाम्फायाव बारसे बिबार बावनो गैजारोङैनो दान होनो गोरिबखौ अनसायनो बिसोरहा दा गाव गावनि रांनि थाखायल' थैसोमदों। दा बिसोर गादिनि सायाव उन्दुना बर' हारिनि जालाखार बिलाखार गुबुनजों जुजिनायखौ नांलायनायखौ नायगासिनोल'। आरो मिन्थिगौना आयै दा बिसोर गाव गावनि हिन्जावखौबो दख'नाजों साजायलिया। बिसोर दा गुबुन हारिनि हारिमुसो बाहायबाय आरो नों राजा फिसानो फोरोंलांनाय आबै आबौ आइ आफा होननो होलिया। बिसोर दा गोरों जासिनबाय। फिसा फिसौखौ इंलिस मिडियामाव फोरोंबाय। आंखौ दा बिसोर बान्दि खालामसै आयै। गावनि न'खरनि मानसिखौनो सिनायलिया। आं दा मासे खोमसि हरनि सांग्रिमासो आयै। मोलेले सोरांखौ लाना हान्थियो आं जेराव गोजोनखौ नुनो मोना। लांफादो नों आयै आंखौबो नोंजों थाहैफानोसै आं गोजोनै। गोजोन्थों। खन्थाइया एसेनोसै। खुलुमबाय। आंनि मुङा थरायना भानु दैमारि। आं बाक्सा जिल्लानि खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लानो नागिरदों। दा आं गावनो सुजुनाय खन्थाइखौ आवरायनो थाखाय आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाहैबाय गोरिबनि गोजोन। खन्थाइखौ आवरायनो थाखाय आं आखायाव लाबाय। गोरिबनि गोजोन। गोरिबनि फिसा जानो हागौ नाथाय दं जोंहाबो गंसे गोथार मन्दिर बादि गोथार गोसो गुवार गोरबो। जोंबो रोंगौ अनज्लायना थानो। रावजोंबो गैया जोंहा सुथुर गोसो। गैया जोंहा गुबुनफोरबादि समायना दालान न'। थोरिनि न'सायावनो थानानै गोजोन खुसिजों अरायबो। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार ग्रुपनि दैदेनगिरि बिजिरगिरि लोगोसे गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा थरायना हेमाश्री मोसाहारि। आंनि थङा जिल्ला उदालगुरि उरां। दिनै खन्थाइ बिबार ग्रुपआव अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायनाय हाबाफारियाव गोसो गुदुं जानानै आंबो बाहागो लानो सानबाय। बेखायनो जाबादाजा आंनि थौले साननायजों गुसुं दोंसे खन्थाइ सोरजिनानै आङो आवरायनो सानबाय। बिदिब्ला खन्थाइखौ जागायनो आखायाव लाबाय। आंनि खन्थाइनि मुङानो जादों आयै। बिदिब्ला जागायलांनोसै। आयै जोनोम होबाय जोंखौ जाय नों बिमा महर मोनबाय। जोंबो नैबे मुलुगखौ नुनो मोनबाय। फेदेरदों फोलावदों नों जोंखौ आयै। गोरबोनि बिदै होना जिउ लाखिदों। गावनि बिखुङाव बायै बायै गोसो बुरखायदों जोंनि। आसि हमहोना थाबायनो फोरोंदों। नोंनि मुंजोंनो राव रोंजेनदों। आयै आयै होनना सोदोब रिंसार होदों। जानो लोंनो गाननो जोमनो रोंदों देरबोदों लावबोदों नोंनि अननायजोंनो। बुजिदों मुलुगनि माया नों फोरोंनायजों। मोजां गाज्रि नों आसि दिन्थिना होनायजों। थारैनो नों दानागार आयै। सोरबा जोंखौ नासयदों थेवबो नों बोजबदों। नोंनि अननाय रानसारनाय नोंनि होनाय सोलोंथायावनो नोंनि बोरावनो जों दिनै संसारखौ गिदिंदों। गावनि आथिङाव गसंनो खाबु मोनदों। गोहो बोलोजों गावखौ सिनायथिदों। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय।
खन्थाइ बिबार हान्जानि दैदेनगिरि सामलायगिरि आरो बिजिरगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरो आरो लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरो। आंनि मुङा फुलुनि मुसाहारि, आंनि जिल्लाया चिरां, गामि जोंमाफुरि, लासो रनसायथाम, लासो नं 783372। खन्थाइ बिबार हान्जायाव अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लाबाय। खन्थाइनि मुङानो जादों जोंनो उदां नांगौ। जोंनो उदां नांगौ। नांगौ जोंनो दिनै उदांनि रायजो, नांगौ जोंनो दिनै गोथां सोरांनि लामा। दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोर, फै जों बयबो खौसे। बर' बिमानि गोग्गो थै लानानै, हिंसाखौ नागारनानै अहिंसानि लामाजों, सुथुरनि हेंथायै जुजिनो, इनायनि बेरेखायै गसंथेनो, सोबख'नाय आखाइनिफ्राय उदां जानो, नासयनाय गादबनायनिफ्राय रैखा मोननो, राव हारिमुनि हाथियारजों दावहा नांनानै हारि माहारिनि थाखाय उदांस्रि लाबोनो। बर' हारिनि आंगो गाननाय जोमनाय, दानाय लुनाय, आरोबाव दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनायजों हारिखौ सिनायथि होनो, हारिनि मानखौ लाखिलांनो, बुहुमनि गुवार बिखायाव बर' हारिखौबो मुंदांखा खालामलांनो। रोजा रोजा बर' सुबुंनि जिउ खोमानांनाय, सानख'नो हायै बर' आइजोफोरनि खास्रि बिस्रि जिनाहारि खालामजानाय, बुंस'नो हायै गोबां बर' आइजोफोरनि खाफालनि सिन्दुर खोमानांनाय, आयं उदांस्रि, बर' माहारिनि नों बेसे आगोमा। नोंखौ नागिरबायो सुबुं माहारिया उखैहाब गांहाब सान्दुं अखा, खाराव माराव गोदाव सोराव बानाय मेंनायखौ नेवसिनानै गावनि आथिङाव गावनो गसंनो। बर' हारिखौ गेरेमसा महर होनो, बर'नि राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो, बर'नि हारिमुखौ मेहेरगोनां खालामनो, जोंनि सानस्रिखौ गेवलांसार होनो, जोंनि हारिनि मोन्थाइखौ गायसंनो, बुहुमनि गुवार बिखायाव गोजोनै थांनानै थानो। बेनिखायनो जोंनो नांगौ उदां, नांगौ जोंनो दिनै उदांनि रायजो। गोजोन्थों।